बे बाथ्राखौथ' जों मिथिगौ कि एल्बार्ट आइनस्टाइना जारिमिननि बयनिख्रुइबो मेलेमजिबि मानसिमोन। एसेबां जिनियासमोन कि बियो थावजेन्डसो साइन्टिस्टफोरनि खामानिखौ हारसिङैनो मावनो हायो। जाय जिनिसखौ जों सादारन मानसिया बुजिनायाथ' गोब्राब, नाथाय जों साननोबो हाया। बे जिनिसखौ आइनस्टाइना साननोबो बुजियोबो आरो गासै बुहुमनि थाखाय गोरलैबो खालामनानै होयो। एल्बार्ट आइनस्टाइना सासे फिजिसिस्टमोन जायहा थिउरि अफ रिलेटिभिटि E=mc² आरो फट' इलेक्ट्रिक इफेक्ट बानायनानै गासै बुहुमखौनो सोमोनांहोदों आरो बेनि थाखायनो बेखौ नबेल प्राइजजोंबो मान होनाय जादोंमोन। बिनि एक्सट्रा अर्डिनारि साननाय आरो बुजिनायखौ नायनानै गोबां मानसिफ्रा सानोमोन कि एल्बार्ट आइनस्टाइनाव ओरैबायदि स्पेशेल मोनसे ब्रेन दं, जाय ब्रेना जों सादारन मानसिफोरनिफ्राय गोबां आलादा। बे बाथ्राखौ आइनस्टाइना गावबो सानोमोन, बेनिखायनो बियो गाव थैनायनि उनाव लुगैयामोन जे गावनि देहानि मोनसेबो अंगखौ रिसार्च खालामनाय जाथों। थामहिनबा बियो ओरैसो बुंलांदोंमोन कि थैनायनि उनाव बिनि देहाखौ सावनानै हांगार खालामनाय जाथों। नाथाय बेनो जामारबाय कि आइनस्टाइना जायखौ लुगैयामोन। थैनायनि उनाव इं 18 एप्रिल 1955 आव प्रिन्सटन हस्पिटालाव जेब्ला सोनाय जादोंमोन, अब्ला अट'पसीनि थाखाय एबा थैनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय जेब्ला डक्टरा नायो, बियो सिरि सिरि आइनस्टाइननि ब्रेनखौ अखुमायो। बियो बेखौ मिथिनो गोसो गुदुंमोन कि बुहुमनि बयनिख्रुइबो मेलेमजिबि मानसिनि ब्रेनाव थारैनो मा दंमारो। आइनस्टाइननि ब्रेनखौ खावखुमानाय मानसिनि मुङा जादों डक्टर थमास हार्ली, जायहा गावनि गासै खामानिखौ दोनथ'नानै आइनस्टाइननि ब्रेनखौ नायबिजिरनायाव बांसिनै गोसो गुदुं खालामो। माखासे दिननि उनाव जेब्ला प्रिन्सटन हस्पिटाला डक्टर हार्लीनि बेबायदि खामानिखौ मिन्थियो, अब्ला बिखौ जबनिफ्राय एंगारना होनाय जादोंमोन। नाथाय डक्टर हार्लीया आइनस्टाइननि फिसाला हान्स एल्बार्टजों माबा मोनसे खालामनानै पारमिसन लानायाव जाफुंसारनो हायो कि बियो बिनि बिफानि स्पेशेल ब्रेननि सिङावनि राजखौ नायबिजिरनानै बुहुमनि मानसिफोरनि सिगाङाव लाबोनो। बै दिननिफ्राय जागायो आइनस्टाइननि ब्रेनखौ लानानै नायबिजिरनाय गोलाव जार्नि। डक्टर हार्लीया सासे पेथ'लजिस्टमोन जायहा खालि पस्टमर्टम खालामोमोन मिथियो। बेखौ लानानै बियो जोबोद गिदिर डाउटमोन कि बुहुमनि बयनिख्रुइबो मेलेमजिबि मानसिनि ब्रेनखौ बियो नायबिजिरनायाव जाफुंसारनो हागोन ना हाया। आइनस्टाइननि ब्रेनखौ डक्टर हार्लीया सिगांनिफ्रायनो प्रिजार्भ खालामनानै दोननाय जादोंमोन, जायखौ बियो पेनसिलभेनियानि सोहोर फिलाडेल्फियायाव लानानै थाङो। जायखौ बियो बे ब्रेननि माखासे फट' लायो आरो बेखौ 240 फिसा फिसा थुख्रायाव हानानै गासै थुख्राखौ आलादा आलादा बाहागोआव प्रिजार्भ खालामनानै गावनि प्रेसमेनाव दोनखुमायो। बेखौ लानानै डक्टर हार्लीया गावनि हिन्जावजों गोबां खेब बुंजाबाय थानो गोनां जादोंमोन। बेनि हिन्जावा बेखौ ओरैबायदि धमकि होयोमोन कि माब्लाबा बे ब्रेनखौ बबेबा खनायाव गारखुमागोन। सानसेखालि बिसोरनि नांज्लायनाया ओरैबायदि बारायो कि सानैजों डाइभर्स खालामनानै आलादा जानो गोनां जायो आरो डक्टर हार्लीया बे ब्रेनखौ लानानै केन्सासनि सोहोर विजिटायाव लानानै थाङो, जेराव बैयाव बियो बाय'लजिकेल टेस्टिं लेबआव मेडिकेल सुपारभाइजारनि खामानि मावो आरो बियो बैयाव बेखार समाव आइनस्टाइननि ब्रेनखौ मोजाङै स्टाडि खालामबाय थानो हमो। बेनि उनाव बियो गोबां बार गुबुन गुबुन जब नागारनानै मुक्तुलि सोहोराव बे ब्रेनखौ लानानै थाङो। डक्टर हार्लीया आइनस्टाइननि ब्रेनखौ गोबां सम नायबिजिरसेयावबो जेबो आलादा रोखोमै बिनि ब्रेनाव मोननो हायासै, नाथाय उल्था बियो मेडिकेल लाइसेन्सआनो केन्सेल खालामजायो। बेनि उनाव बियो ओरैबायदि अबस्थासिम सौहैनो गोनां जायो कि बियो प्लास्टिक फेक्टरियाव खामानि मावनो गोनां जायो। अब्ला बियो ओरैबायदि मोजाङै डिसिसन लायो कि बे ब्रेननि आलादा आलादा बाहागोखौ बुहुमनि बेस्ट निउर'पेथ'लजिस्टनि सेराव रिसार्चनि थाखाय दैथायहरनो साननाय बादिनो बियो मावो। इं 1955 आव ब्रेनखौ खावनायनि 30 बोसोरनि उनाव, यानि 1985 आव गिबि खेब आइनस्टाइननि ब्रेननि सायाव मोनसे स्टाडि पाब्लिश खालामनाय जायो। बेनि उनाव इयुननि 28 इयार्ससिम बे जिनियास ब्रेननि सायाव गोबां निउर'पेथ'लजिस्टफ्रा गोबां स्टाडि पाब्लिश खालामनाय जादों, जेराव खोन्थानाय जादों कि आइनस्टाइननि ब्रेनआ जों सादारन मानसिफोरनि ब्रेननिफ्राय गोबां आलादामोन। बयनिख्रुइबो देरसिन डिफारेन्सआ ब्रेननि कर्पस केल'सम बाहागोआवनो मोनदोंमोन। बेखौ जों मिथिगौ कि मानसिनि ब्रेनआ मोननै गुबुन गुबुन बाहागोनि जायो। मानसिया जायखि खामानि मावो बेखौ ब्रेननि मोनसे बाहागोआव प्रसेस जाग्रोयो आरो ब्रेनआ बेनि मोन्दांथिखौ जोंनि देहायाव सिगनेल हरो। लेफ्ट ब्रेनआ जोंनि देहानि आगदा बाहागोखौ सिगनेल हरो आरो राइट ब्रेनआ जोंनि देहानि आगसि बाहागोखौ सिगनेल हरो। बेनि अनगायैबो 90% मानसिफोरनि लेफ्ट ब्रेनआ रायज्लायनाय, बुजिनाय, साननाय आरो लिरनायनि खामानि मावो। गुबुन फारसेथिं राइट ब्रेनआ क्रिएटिभिटी, महर सिनायनाय, सावगारि आखिनाय आरो मिउजिकेल स्किलनि खामानि मावो। बेयाव नोंथांनाव मोनसे कुइसन ओंखारदों जानो हागौ कि कर्पस केल'समनि खामानिया मा जाथावगौ। हमना लादो नोंथाङा कम्पिउटाराव नङाब्ला मबाइल फनाव टाइपिं खालामगासिनो दं। बे समाव नोंनि फारनै आखायाबो टाइपिं खालामनायाव बिजि जाना दं। नोंथाङा मिन्थिगौ टाइपिं खालामनाय समाव नोंनि आखाया फारसे सिदा आरो फारसे उल्था जायो। टाइपिंनि समाव नोंथांनि लेफ्ट हेन्डजों मोनसे गोरोन्थि जाबाय, अब्ला नोंथाङा थाबैनो राइट हेन्ड बाहायनानै बे गोरोन्थिखौ दानबाय।
बेनि ओंथिया बे जाबाय कि जोंनि लेफ्ट हेन्डजों गोरोन्थि जानायखौ जोंनि लेफ्ट ब्रेनआ राइट हेन्डखौ सिगनेल हरनानै बे खामानिखौ मावदों। ब्रेननि मोननै बाहागोआ गावजों गाव जायनि गेजेरजों कमिउनिकेट खालामो बेखौनो कर्पस केलोसास बुंनाय जायो। आरो आइनस्टाइननि कर्पस केलोसासआ जोंनि सादारन मानसिफोरनिफ्राय जोबोर गेदेरसिनमोन। यानि बिनि लेफ्ट ब्रेन आरो राइट ब्रेन मोननैजों जोबोर स्ट्रं कानेक्सन दंमोन, जायनि थाखाय बियो जोबोर कमप्लेक्स प्रब्लेम आरो सिटुएशनखौ मोनसे समावनो सल्भ खालामनो हायो। कर्पस केलोसासनि अनगायैबो आइनस्टाइननि ब्रेननि फेरिटेलआ सादारन मानसिफोरनिफ्राय जोबोर आलादामोन। नायबिजिरगिरिफोरनि बुंनाया बेनो कि बिनि थाखायनो ब्रेननि निउरना जोबोर मोजाङै फ्ल' खालामनो हायो। निउरन्सनि जोबोर मोजां फ्ल' जानायनि ओंथिया बेनो कि बिनि मेथामेटिकेल केलकुलेसनाव जोबोर स्ट्रं खामानि होयोमोन। एलबार्ट आइनस्टाइनआ जोबोर कमप्लेक्स मेथामेटिकेल प्रब्लेमखौ खाथा खोलोम गैयालासे गावनि ब्रेनजों साननानैनो सल्भ खालामनो हानायनि पावार दंमोन। निउरन्स बारा जानायनि मोनसे जाहोनबो रिसार्च पेपाराव खोन्थानाय जादों। जेब्ला आइनस्टाइननि ब्रेननि लिरथायखौ सुनाय जादोंमोन अब्ला 1230 ग्राम्स मोनदोंमोन, जेराव सादारन मानसिफोरनि ब्रेननि लिरथाया 1400 ग्राम जायो। नायबिजिरगिरिफोरनि बुंनाया बेनो कि बिनि ब्रेननि लाइनिंफ्रा जोबोर फिसा फिसामोन, जायनि थाखाय बिनि ब्रेनाव बांसिनै निउरन फ्ल' जायो। नाथाय बयनिख्रुइबो देरसिन कुइसना दासिमबो बेनो कि मा एलबार्ट आइनस्टाइनआ जोनोमनि समावनो बेबायदि स्पेसियेल ब्रेनखौ लानानै जोनोम जाखादोंमोन, ना बिनि जोनोमनि उनावसो बेबायदि चेन्जेसआ जाबोदों? मानोना जों जुदि एलबार्ट आइनस्टाइननि उन्दै समनिखौ नाहरो, बियो 5 बोसोरसिम रायज्लायाखैमोन, जेराव गुबुन गथ'फोरा बोसोरनै एबा बोसोरथामसोआवनो रायज्लायनो सुरु खालामो। 5 इयार्सनि उनाव जेब्ला बियो रायज्लायनो सुरु खालामदोंमोन अब्लाबो बियो एसेबां बाथ्रा रायज्लायामोन, नाथाय गावनि साननायजों गोदोनानै थायोमोन। बिनियाव बाथ्राफोरखौ मेमराइज लानाय एबा गोसोआव लानाय पावारा जोबोर खममोन, जेराव बियो सिम्पल मेथ्सनि टेबल्सखौबो गोसोआव लानो हायामोन। बियो मेथ्स एबा अनजिमाफोरखौ लजिकेल मेथड एबा प्रसेसजों बानायनायाव मास्टारमोन, नाथाय बियो सोदोब एबा अनजिमाफोरखौ गोसोआव लाथाबायनाया बिनि नङामोन, जायनि थाखाय बियो एग्जाम समाव गासै साबजेक्टखौ फेल जायोमोन। नाथाय मोननैल' साबजेक्टमोन, मेथ्स आरो साइन्स। बे साबजेक्ट मोननैयाव बियो बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लानानै पास जायोमोन। जेब्ला एलबार्ट आइनस्टाइनआ 12 इयार्समोन अब्ला बिसोरनि फेमिलि टिचारआ बिसोरनियाव जिअ'मेट्रि बिजाब गावलांदोंमोन। अब्ला बै समाव एलबार्ट आइनस्टाइनआ सानसेयावनो बै बिजाबाव थानाय गासै कनसेप्टखौ फरायनानै बुजिनानै क्लियार खालामनानै लानो हादोंमोन। बेल' नङा, बियो 14 इयार्स बोसोर बैसोआवनो इन्टिग्रेल एन्ड डिफारेन्शियेल केलकुलासनि मास्टार जानो हादों। आइनस्टाइनआ मेथ्स आरो साइन्सआव ओरैबायदि गोथौ सोमोन्दो दंमोन जे जेब्ला बियो क्लासाव कुइसन आनसार होनो आखाइ दिखोयो अब्ला प्रफेसारानो बिखौ गिनो हमोमोन, मानोना बिनि आनसार होनाया प्रफेसारनिफ्रायबो साबसिन आरो क्लियारसिन जायोमोन। 24 बोसोर बैसोआवनो आइनस्टाइनआ गांब्रै रिसार्च पेपार पाब्लिश खालामनानै गासै बुहुमखौ सोमोनांहोनो हादोंमोन। नोंथाङा बेखौ मिन्थिनांगोन कि आइनस्टाइननि फोरोंनाय आरो रिसार्च खालामनायनि अनगा दिनैनि साइन्सआ माब्लाबाबो जाफुंसार जानो हायामोन। गोबां डक्टर्स आरो गोबां साइन्टिस्टफोरनि बुंनाया बेनो कि जोनोमनि उनावसो बिनि ब्रेनआ जोबोर डिफारेन्स आरो जोबोर स्पेसियेल जालाङो। बेनि बयनिख्रुइबो देरसिन जाहोना बेनो कि जेब्ला बियो मानिबा फिननाय मोनामोन अब्ला बियो गावनि ब्रेनजों साननानै बा बुजिनानै बिनि फिननायखौ दिहुननो नाजायोमोन। उन्दै बैसोआवनो बेबायदि खालामबाय थानायनि थाखायनो आइनस्टाइननि ब्रेनआ आस्टेयैनो डेभेलप जालांनो हमबोदोंमोन। दिनैबो आइनस्टाइननि बै ब्रेनआ आमेरिकानि दा माटार मिउजियामाव दं। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। अके फर नाउ, थेंक इउ, बाय बाय एन्ड टेक केयार।